खुलुमबाय लोगोफोर जोंहा बर'नि मोनसे फुड फेस्टिवल लानाय जादों दायो गासैबो थामथिम नाहरलाय लोगोफोर आरो जों दायो बेखौ जानो थाखाय थामथिम जाबाय गासै माने 300सो सुबुङा दिनै बे बर'नि फेस्टिवलाव नुजाफैगोन बे फुड फेस्टिवलाव गासैबो जों रंजागोन बेनिखायनो फै जोंहा गासैबो थामथिम जाबाय ओंखामाबो रेडि नै गोथावथार जागोन आरो माखासेफ्रा नै ओंखामखौ मावबाय दं बेयावहाय जोङो मा दङ बेयाव नै सबाय ओंख्रि दाउ बेदरजों सबायजों दाउ बेदरजों रायजोफोर गोथाव जाथारगोन दै दुन्दिया होलायथारदों नोंगौना औ आदसा थिग दङ नै नैबिसिम फैलाय नैबिसिम जोब्बाय ना ओंखामा जोब्बाय मोनजोब्बाय दे रेडि धन्यबादसै दे हेलौ नै जोंहा गासैबो थामथिम जाबाय गासै 1 2 3 4 5 6 7 टेबल बेयाव जों आराम गासैबो मोनजागोन आरो मानसिफ्रा फैगासिनो दङ बे समाव बेयाव ओंखाम जानो थाखाय थास' आइथिं थास' फिथं साहा बिलाइ साफा नारजि नैबेबो बिसर बर'नि जानायनि फोरबोआव नैबे बिसरखौ लाबोनाय जादों आरो गासैबो माने सोलाय बिलाय गावखौनो माने जायगा मोनाखै बर' आइजोफोरा गोबां बेस्थ' बर'नि ओंखाम जानाय फोरबोआव नैबे बर'नि गांसे इन्दि जि बेबो मोनसे बर'नि गामसा आरो बर'नि दख'ना बे गासैखौ बायनो थाखाय खूब जादों बर' आइजोफोरा जेरावबो माने आखा फाखा नैबे जाबाय ना गोरान गामियाव फोराननाय लकेल पियरथा बेखौ फाननायाव फालांगियाव नैबे फैसा लाग्रा रायजोफोर नै बर'नि फोरबोनि ओंखाम जानायाव नैबे जाबाय दाउ बेदरनि आसार आरो बे जाबाय निमखि नुनो मोनबावदों जाबाय दानि आथिखालनि गोदान दख'ना बेखौबो बानायनाय जादों जोंहा ओंखाम जानाय समा जाथारबाय बे समाव हाबनो हासिगोन रायजोफोर हेलो जोंहा बेयाव मा दङ ओंखाम आरो बेयावलाय सबाय मैगं बेयाव अमा बेदर आरो बेयाव दाउ बेदर नारजि अमा वाव नारजि दिन्थिनायसै नारजि अमा बेदर बर'नि खाजा ना गोरान बाथोन बिराद गोथाव ना गोथां आरो बियो नाफाम दे मोजांथार बर'नि ओंखाम जानाय फोरबोआव मोजां गथ'फोराबो ओंखाम जानायनि फोरबोआव माबायदि हेलो माबायदि जादों ओंखाम जानाया मोजां ने मा खबर जोबोद गोजोनदों मानोबा माने मोनजाथारै बुस्थुफोरखौ माखासे मोनजानायनि थाखाय जाव मोननाय मोनदों अननानै जानाय मा मैखारि मैगं आरो लोगोसे नैबे दाउ बेदर आरो हा सबायजों संनाय आरो नैबे जाहैबाय बेबो बाथोनानो आरो लोगोसे अमा बेदर आरो नारजिजों संनाय बे जोबोद गोथाव माने जोंनि आसामनि थाखाय आरो लोगोसे नैबे दाउ बेदर भाजि आरो लोगोसे नाफाम बाथोनबो दङ नै लोगोसे नैबे अमा बेदर भाजि नोंथांमोनाबो जायोब्ला गोखै फैनानै जाफैनो हागोन निस्सय जोंबो जागोन जोबोद गोथाव जादोंमोन बर'नि फोरबोनि जानायाव आरो जों बोलो मोनबावबाय हेलो बर'नि ओंखाम जानाय फोरबोआव बहाय जाखो मार्टनिफ्राय फैदों माबायदि जादों गोथाव बर'नि फैसा गोथाव जादों गोथाव आरो गोथाव जाबावदों हेलो
Boroni goथाव goथाव Alisa कैसा लगा टेस्टी है बोलो टेस्टी लगे बोलो टेस्टी है अच्छा टेस्टी है अच्छा खाओ शक्ति लाओ बोलो अच्छा खाओ Halo खुलुमबाय जोंनि गेजेराव बिबिसिनि प्रेसिडेन्ट दोङो Halo बर'नि ओंखाम जानाय फोरबोआव नै जोंनि गेजेराव सासे आयंबो दङ एदेनबारिनिफ्राय आयंआ मोजां मोनदों आयंखौ फोरबोआव लोगो मोननायखाय जोबोद मोजां जादों थेंक इउ आंकोल खुलुमबाय बर'नि ओंखाम जानायनि फोरबोआव रायलायनो जोंसो लोगो मोनदों माबायदि जादों बिराद मोजां थेंक इउ माजे टेस्टि ना टेस्टि बाखि गासिबो मोजां ना खुलुमबाय माबायदि एकदम बेंगलर मालाबाबो जाफेराखै दिनैसो जाफेरदों बिराद गोथावथार बरिया बिराद गोथावथार टेस्टि ना ना बाथोनाबो बर'नि ओंखाम जानायनि फोरबोआव जोबोद रंजादों बिथांमोना आसामनिफ्राय फैदोंमोन जोबोद लाकि हेलौ बर'ना लाबोब्ला गोथाव जादों दे मोजां जादों बाथोनाबो मोजां थेंक इउ बर'नि ओंखाम जानाय फोरबोआव नारजि मैगङानो गासैखौबो बयखौबो माने गोजोन होदों बाखिखौ आं मिथिला नाफाम दोङो नाफाम ना बाथोन खारै आरो बिमा ना गोरान बाथोन बेनो बिराद मोजां अमा बेदर खाजि खालामबाय आलु बाथोना माय गोसा जाबाय आलु बाथोना गोसा नाफामा